हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायलायबाय लोगोफोर दिनैहाय आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय ओमफ्राय दिनै मागोनि दिन नालाय दिनैनिफ्राय माग मासनि 1 तारिख जाबाय दा बेवहायथ' जोंनि बर'फ्राबो गोबां फिथा सिथाव सावनानै जायो नालाय दा जोंहाबो मागो समखाय बयबो जानायखाय जोंहाबो नै दा फिथा सिथाव सावगासिनो दं आरो दा बेखौनो देखायसाबनोसै होननानै आं मोनसे भिडिअ बानायबाय नोंथांमोननि गेजेराव दा जों दिनैहाय मागोनि मा खालामनानै जादों बेखौ देखायनोसै जोंना मा सावखो दा नायनोसै नायलांबाय थादो आं देखायनोसै नै जोंना बेवहायनो सावगासिनो दं फिथा मा फिथा होनोमोनलाय बेखौ फिथा लावदुम ना फिथा लावदुमसो फिथा जिखुनु जाया फिथा सावबाय बै माबाखौ सिथावखौ जानो अहाबाय नालाय मैयानिफ्रायनो सावगासिनो मागो नाङैनि सिगांनिफ्रायनो दा बेखायनो दिनैहाय आलादा रोखोमनि जानो होननानै नैबेखौ बानायबाय आरो बे फिथाखौ सिख्ले मोखां हमग्राखौ सोरबा फिथा लावदुम होनो जों जिखुनु जाया फिथाल' होनो आरो ओमफ्राय बे गोलाव गोलावखौ सिथाव होनो एन्थाबबो होनो खायसे नैबे अना खावसेल' लगायदों आरो एसेल' मैया एसे माबायाव मिलाव होनानै लायनाय सावगासिनो दं नै दा रोंदोंना बानायनो उदै बुंखानाय थाइसे जाबानो बास बरिया जाबायलै खिन्थु बियो थाइसे जाबानो उदै बुंनायखा नैबावहाय सिबिङाबो एसेल' देदों नै सिबिं दे माबायदि बानायो एसे देखायनायसां नोंनि बानायनाया जादोंना जायाखै सिख्ले मोखाङा देद्रायदों ओंखायनो गिदिर जाथारदों सोर फिदिंलायनांगौब्रा मालाय सोर फिदिंलायथारो मेचिनाव फिदिंनाय बायदि बरिया खै सिरि होदों सिरिथाम न'आव जानायसो नालाय फाननाय नङा न'आव जानाय नालाय बारा फाननायबाथ' जा गोबा बानायो दा जोंना थाइसेयावनो उदै बुंनाय खालामखाबाय आरो बेयाव खैथासो हाखो 1 2 3 4 5 थाइबा हाबाय थाइसे जाबाय साखिनायबाय साखिनायग्रोबाय फार्स्ट टाइमखौ माबायदि जाखो होननानै बोखारनायखौ नायनोसैलै माबायदि एसे दोनथ'नोसै नै सावग्रायानो सिगां जाग्रोथारनोसै आरोना जानो लुगैनाया बारा जाबाय नेनो हाला फिसाजोआबो जानो लुगैथारबायनो ओंखायनो आङो साखिनो हरनोसैनो माबायदि गोथाव ना थावा नोंहाबो जानायदो आंबो जानाय नायनोसै दे आंबो जानायबाय बरिया हाथायनि बायदि मोनजाथारदों माथो हाथायाव सावग्रा बायदि रोंगौलै नोङो आं रोङासो नंदोंमोन बरिया जादों एबार जाबाय दे दखान होनो हासिगोन माथो बास फुल जाथारबाय बरियानो दै फिनांगौ नामा जिखौ सावासै दै फिनांगौ एबारसो खोमसिलाय आरो ना दमधान थाब बोखारसाया गायो माने एसे खबर थांबासो सिथाबोनदां सिथाबखाबासो
बरिया साबसिननिफ्राय हामसिन जालांबायलै होलां रोंसिनलांबाय नै दाना लारु सावलायबाय नै आजां गोजांनि लारु नै जाबायानो साहाबो गाइखेर साहाबो लाबावबायसो नै बरिया सानसे जाबाय थानोसै नै लारुआबो दंबावोसो थांलाय मामि गाइखेर थां गाइखेर थां आधा लिटार होनै थां आधा लिटार होनै थां दिनै अरदाबनिफ्राय सिखारनाय गैला लोगोफोर एखे सानसे ओंखाम थोंखाम जाला बेखौनो उदै बुंजासे जानोसै दा बे फिथाया जोबखांबा आरो दा सिथाव सावनोसैलाय गोलाव गोलाव सिथावा एन्थाबा बेखौबो सावनानै जानोसै लारु बानायनोसै दा बेखौनो जानानै उदै बुंजासे थानोसै दिनै मागोनि नामाव ओंखाम जाला ब्रत लाखिनाय बायदि सानसे अरदाबाव नै बानायगासिनो दंबावो बरिया जानानै थानोसै सम मोनसे बेबायदिबो थादोंनांगौलै जानानै बानायगासिनो दं सानसे अरदाबनिफ्राय खारला आं दिनैबा हले आरो खुवा खुनाय जाबावनांगौमोन दोमैनाय सान्दुं गोसासो जाबाय नङाबा बरिया जागौमोन आरो लोगोफोर बिदिबा जोङो बानायबाय थानोसै नै बेखौ सानसे अरदाबाव जिरायनानै सिखारला दा भिडिअखौबो बेखिनियावनो फोजोबथ'बाय नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बाय बाय